BPF दोलोआ बेबायदि भुवा आरो अपप्रचार खालामनाया गोदान बाथ्रा नङा आरो भुवा आरो अपप्रचारानो बिथांमोननि मेन टुल जेसेबां मिसा खोथा बुंनांगौ आरो मिसा खोथा बुंनानै भट लानांगौ मिसा खोथा बुंनानै भट लाखांनायनि उनाव रायजो राजाखौ जोगारनांगौ आरो 2 लाख थाखाखौ न'खर न'खर रानना लानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनजों दिनैसो आपडेटआव फैनो हालायबाय आरो गोबां बेस्थ'नि थाखाय माने नोंथांमोनजों सब समाय हाजिर जाफैबाय थानो हायाखिसै आरो गेप जाबाय साननै सानथामसो। दा बिनि थाखाय साफ्रोमबो नायगिरि आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनाय थाहैबाय आरो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय आरो दा जिखुनु माथो खालामनो लोगोफोर, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। मानसिनि लाइफआ माने बेस्थ'जों गेब्लेनाय मोनसे लाइफ बयबो बुजिगौ, नङा होमब्ला? आरो जायनि लाइफआव माने बेस्थ' गैया माने आरो बुंनांखाला आरो बै बिथांमोननि लाइफफोरखौ, नङा होमब्ला? लाइफआव मा जागोन, नङा होमब्ला? दा बे रोखोम आरो दा दिनै आंहाबो बेस्थ'आव गेब्लेनानै थानानै माने मालाबा माने कन्टेन्टखौ लाबोनो हाया आरो नोंथांमोननि खावलायनाय बायदि गोबां आंनि सापर्टार बिदा फंबाय आदै मादै बिथांमोना बुंबाय थायो माने रानिं माने भिडिअ'खौ लाबो होननानै बुंबाय थायो आरो दा आं लाबोनो हानाय जाया। बिनि थाखाय एकदम मा होनो रोजा रोजा निमाहा बिहरनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोन। दा जिखुनु बेफोरो जाबाय थाखायो, नङा होमबा? दा अब्लाबो दिनैहाय गुबुन सानफोरनि बायदि मोनसे गुसुं आपडेट लानानै फैलायबाय आरो दा दिपेन बर' आदानि फारसे लानानैसो दिनै माने बे आपडेटखौ लाबोनाय जादों आरो लोगोफोर। दा दिनै दिपेन बर' आदा बिथाङा ओरैबायदि बुंलांबाय माने बुंलाला लांजोब्बाय आरो फाग्लासो। दा बिथांमोना बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंग्रा आरो रायजो राजाफोरखौ सब समाय गोनो गोथोआव दोनग्रा बे UPPL दोलोआव जोबनो गैयै माने सापर्टारखौ लानानै नेताफोर दं रायजो राजा नोंथांमोन। माने दोलोआनो बिसिना कनफिउस माने गोनो गोथो खालामो रायजो राजा बिथांमोनखौ। माने नङाब्लाबो नंगौगोनलै होननानै बिथांमोना सानहैयो आरो दा दिनै दिपेन बर' आदा बिथाङा बुंलांलायबाय BPF दोलोआ नंखाय फुथि होयो, नंखाय फुथि होनानै माने जानला मोनला बुंलाबायनानै रायजो राजानिफ्राय भट लानानै देरहाला जोब्बाय आरो बिथांमोना मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हायाखिसै होननानै जानला मोनला होनलाबायलायबाय आरो, नङा होमब्ला? दा बेखौनो रायजो राजाफ्रा गोनो गोथो जालायबाय आरो दा नंगौनदां मावनो हायाखिसैदां BPF दोलोआ बेफोरबायदि साननाय फैनोसैलाय आरो, नङा होमब्ला? माने गोनो गोथो मास्टार माइन्डफ्रा बे UPPL दोलोआवनो दं रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै BPF दोलोनि सरकारा बेसे गोबाव जादों? दासो जुरिजेनदों होनजायो। सरकारनि बेले बेजे जाबाय, नङा होमब्ला? आरो दाबो नै दाख्लि MLA इलेक्सना जोबलांबाय आरो बिनि माने मा होनो गासै माने जेंनाफ्रानो समाधान जायाखै दाबो, माने जोबनायनि लामायाव दासो दंदों, नङा होमबा? अब्लाबो बिथांमोना दिनैनि दिनाव गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुदों आरो दा दिनै सरकार फैनायनि लोगो लोगो BPF दोलोआ मा मावफुङाखै, दिनै मा प्रतिश्रुति होदोंमोन, दिनै मा मावफुङाखै बिथांमोना दिनै मावफुङाखै होननानै बबे एंगेलजों मा प्रुफ होनो हागोन आं बेखौसो सोंनो लुबैदों। दिनै लाइमोनफोरनि जेनाखि 2 लाख रां दिनै बेखौबो होदों, IBS होदों आरो गोबां माने बेफोरबायदिनो बायदिसिना स्किमफोरखौ होदों आरो, नङा होमब्ला? आरो एसे एनै IBS आद्राफोर दं, बेफोरबो नै हाबनो थांगासिनो दं होनदों। दा बेखौ नेनानै थानांगोन समजों लोगोसे, नङा होमबा? जिहेथु जाहामेलायानो दाबो जोबाखै। दा आं बेखौसो बुंगोन दिनै UPPL दोलोआ 5 बोसोर सरकार सालायनायाव एबा इलेक्सननि सिगां बिथांमोना दि बिराद गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन, नोंथांमोना सुइजारलेण्ड बानायनायनि रादाय होदोंमोन, न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो नोंथांमोना मा होनदों 25,000 नंला 20 लाख गाहाम आदा राकेश ब्रह्म बिथाङा माने होनो होनलाबायदोंमोन। दिनै नोंथांमोननि सरकारा 5 बोसोराव दिनै जोबगुलायलांदोंसो, अब्लाबो नोंथांमोना दिनै मा होनो हाखो रायजो राजाफोरनो? नोंथांमोना जि इसे गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन, दिनै नोंथांमोननि बबे प्रतिश्रुति मोनसेया मावफुंजाखो?
आरो दिनै बिटिआर सान्ति सुक्ति बिटिआर गोरोबथायालाय जाहैदों बिराद गोजौ गिदिर खानो दिनै बिटिआर सान्ति सुक्तिखौ नोंथांमोना मानो दाफुंनो हायाखिसै मानो 1%बो नोंथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै बिदिब्ला दिनै नोंथांमोना सिन्था खालामदो आदा दिपेन बर' दिनै नोंथांमोना इलेक्सननि मुङाव एबा गाव गावखौ राजा खालामनायनि मुङाव दिनै नोंथांमोना रायजो राजानिफ्राय मा मा प्रतिश्रुति होबोआमोन दिनै नोंथांमोना जुरिजेननायनिफ्रायनो गोबां आसनि दादों आसनि माबा खालामदों दाफुंदों नङा होमब्ला दिनै मोनसेबो आसनिनि दारै नोंथांमोना मोनसेबो आसनिनि माबाखौ खामानिखौ मावनो हायाखै बिदिबा बेसेबां लासिंसिं दिनै बे फिफदिला सरखार फैनायनि लोगो लोगोनो दान मोनथामावनो गोबां प्रतिश्रुतिखौ मावफुंनानै होदों दा साननो गोनां बाथ्राया बेसो दा बिदिनो रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथांमोना गावस्रा बिराद गिदिर गिदिर खोथा होलाबायो एकदम जानला मोनला बुंलाबायो मावफुंनो हाया नङा होमब्ला दा बेफोरबायदिनो बे दोलोआव कनफिउस खालामग्रा नेताजोब रायजो राजा नोंथांमोन दा जिखुनु बिदिनो आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बिराद गिदिर गिदिर खोथा बुंनाय जानला मोनला बुंफैलाबायनाय ससियेल मिडिया जेनाखि फोथाराव नङा होमब्ला दिनै फाइनालाव बिथांमोना गावसोरनो मोनसेबो मावफुंनो हाया आरो रायजो राजाफोरजों बिथांमोना गावसोरनो जिग' मा होनो माने ससियेल मिडियायाव ओंखारनाय लोगो लोगो बयजोंबो रायजाग्लुङो रायजाग्लियो नङा होमब्ला दिनै बिथांमोननि मोनफ्रोमबो भिडिअ'आव थांनानै लायलाय सोरबा दिपेन बर' आदा सोरबा प्रमद बुन्दु सोरबा माने A-Y-Z माने UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोननि भिडिअ'नि मोनफ्रोमबो माने कमेन्टसफ्राव माने थांनानै नाय आरो माबायदि रायजो राजा बिथांमोना बिथांमोनखौ रायो आरो दा बिथांमोना जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनै मानो मोनफ्रोमबो भिडिअ'आव बिथांमोना मानो गाज्रि गाज्रि कमेन्टफोरजों मानो रायजायो दिनै बिथांमोननि जेनाखि मावनायफ्रा जाफुंसारदोंमोनब्ला दिनै रायजो राजाफ्राबो दिनै गोसो गोजोनगौमोन मोजां मोनगौमोन बिथांमोनखौ बाख्नायगौमोन नाथाय दिनै बिथांमोनखौ बाख्नायनायनि अनगायै दिनै मानो बिथांमोना रायजाग्लिनोसो गोनां जादों दिनै BPF दोलोआ 5 बोसोराव जेननो गोनां जादों नङा होमब्ला मानो जेननो गोनां जादों दा बेखौबो सिन्था खालामनांगोन दिनै माबा मोनसे नङा मोनसे BPF दोलोआबो गोरोन्थि जालांदों बिनि थाखायनो थांनाय 5 बोसोराव जिरायनो गोनां जादों नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन खिन्थु दिनै UPPLआबो 5 बोसोर सरखार दानायनि उनाव UPPLआ रायजो राजानि मा मावदों दिनै रायजो राजाफ्रा दिनै रोखा रोखा नुदों आरो मा UPPLनि माने आखायाव जोंनि बर' रायजो राजाफोर एबा जोंनि BTCआ माने रैखाथि दंना गैया दिनै रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोना दिनै सिन्था खालामदों दिनै दिपेन बर' आदामोनहा साननो हागौ बिराद गावसोरो माने बिराद गोरों गावसिनिफ्राय देरसिन लावसिन माने रोंसिन रावबो गैया जेरै प्रमद बुन्दु बिथांमोना सानो इउजि ब्रह्म बिथांमोना सानो गोबां दैदेनगिरि बिथांमोनानो सानो आरो UPPLना माने गावसिनिफ्राय देरसिन रोंसिन रावबो गैया बे बुहुमाव सानग्रा नेताफ्रा दिनै मानो फोद्दा जाखो मानो गांलाबसेसो जाखो रायजो राजानो दा बेफोरबायदिनो आरो बिथांमोना रावनिबो खोनासङा दिनै गावसिनि बुंनाया जाबाबो जायाबाबो रायजो राजाफ्रा माने बिथांमोनखौ सापर्ट होनांगौ आरो दिनै BTCआ थल्ल' थिंग्रिं जोबस्रांलांबाबो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि साननायजों हेफाजाब होनांगौ मावनायजों हेफाजाब होनांगौ अब्लासो बिथांमोना मोजां मोनगौमोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै रायजो राजाफ्रा बुजिदों बे बिटिआर सान्ति सुक्तिया जेबो गैया होननानै दिनै बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ मुगैदोंब्रा आदा दिपेन बर' नोंथां आरो प्रमद बुन्दु नोंथां आरो मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा आगोल बुंखांबाय दिनै मोनसे सान्ति सुक्तिया जादोंब्ला नङा होमब्ला मोनसे एग्रिमेन्टआ जादोंब्ला दिनै मानो सुक्तिखारि बिदा फंबायफ्रा जेल खानायाव मानो थानो गोनां जाखो बेसो साननो गोनांसिन बाथ्राया दिनै जाय बिदा फंबायफोरखौ लानानै सान्ति सुक्ति खालामदोंमोन दिनै बै बिदा फंबायफ्रा जुदि जेलावनो थानांगौबा बे सान्ति सुक्ति खालामनांगौनि मा गोनांथि जाखो नङा होमब्ला दिनै मा जादों अमाया मा होनो बेखौ उरदों सैमाया गाग्लिदों होननायनि मोनसे काहानि दं रायजो राजा नोंथां नङा होमबा दिनै NDFB बिदा फंबायफोरनि माने हालेवनायाव
माने सैमानि गाग्लिनाय जाहैदों जेरै दिपेन बर' बिथांमोननि प्रमद बन्दु बिथांमोननि नङा होमब्ला दिनै बे रोखोमावसो बिथांमोना बिराद गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांमोना दिनैनि दिनाव जेखि बाथ्रा बुङा मानो रायजो राजाफ्रा बेखौ गनाया आरो बिथांमोना 5 बोसोर सरखार सालायनायाव रायजो राजाफोरनि मा मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजियै आरो मिथियै गैया। दा बिनिखायनो दिनैनि दिनाव आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जुदि मान सनमानखौ लुगैयोब्ला बिथांमोना गावसोरनि गाज्रि रायजानायखौ जुदि माने खोनासंनो बायोबा ससियेल मिडियायाव फैनानै नंगौ बाथ्राफोरखौ बुंनानै सिखार लानाया मोजां आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला रायजानोबो गगौ नङा होमब्ला दा बिथांमोना बुंनो साबगौ जों 5 बोसोर सरखार सालायदों माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय जों जेननो गोनां जाबाय होननानै बिथांमोना जुदि सिमान लायोब्ला माने रायजो राजाफ्रा एसेबाबो बिथांमोनखौ माने मोजां मोनगौ आरो नङा होमब्ला दिनै BPF दोलोखौ बखिनानै मा जानो दिनै BPF दोला सोरखाराव फैबाय नङा होमब्ला दिनै बिथांमोना जे प्रतिश्रुति होदों बे प्रतिश्रुतिखौ दिनै मावनो आखायाव लादों जिहेथु फारि मावबोगासिनो दं आरो मावलांगोनबो। दिनै हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बयबो फोथायो आरो बिथाङा जेरै खोथा होयो बेखौ मावफुंबाय थानायखौ जोङो नुबाय थादों। दिनै 17 बोसोरनि बाथ्राखौ बिथांमोना बुंबाय थायो UPPL दोलोनि नेताफ्रा जेबो मावाखै 17 बोसोराव जेबो मावाखैबा जेनेबा बै जेबो मावाखै होनग्रा बेक्तिफ्रा बबे जायगायाव थायोमोन आं बेखौसो सोंनो लुबैदों दैखर गुदुङाव थायोमोन ना बबे गुदुङाव थायोमोन रायजो राजा नोंथांमोन दा बेसो आरो दा दिनै BTCनि सिगां बे क'क्राझार जोंनि सोहोरा माबायदिमोन नङा होमब्ला दिनै गोबां माने जोंनि टाउन बाजार जाजोब्बाय गोबां उन्नति नङा होमबा जाबाय दिनै बैफोर सोरनि दिनाव जानाय बेफोरथ' दिनै गासैबो BPFनि दिनाव जानायब्रा आरो गोबां BPFनि दिनाव साख्रि बाख्रि मोनदों आरो BPFनि दिनाव बबे मोनसे हस्पिटाल लुफुंजायाखै बबे मोनसे इन्जिनियारिं कलेज लुफुंजायाखै बबे मोनसे मेडिकेल हस्पिटाल लुफुंजायाखै दिनै गोबां बुस्थुफ्रानो लुफुंजादों नाथाय दिनै UPPLनि दिनाव बिथांमोना मा खामानि मावखो आरो बबे मोनसे खामानिखौ लाबोनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव देखायहोखो प्रमद बन्दु आरो दिपेन बर'आ दा दिनै बांद्राय बुंनो गोसो गैला नोंथांमोना दिनैनि दिनाव फैलार मानि मा होनो बिदिखौ दोलो जाबाय UPPLनि फैलार दोलो नङा होमब्ला दा दिनै नोंथांमोना बे समाव गिदिर बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया फैगोन समखौ नोंथांमोना नङा होमबा BPFआ जुदि माबा मोनसे मावनो हायाब्ला फैगोन इलेक्सनाव नोंथांमोना जुजिबानो जाबाय नङा होमबा बेल'नो आरो दा दिनै बेखिनिखौनो बुंबाय रायजो राजा नोंथांमोन थेंक इउ।